दिनै जि घटना जाबाय दांसेबारि गामिनि दन्दा बसुमतारी बिफाया रुंसारि अबेन बसुमतारीमोन। बे दन्दा बसुमतारीया उन्दैनिफ्रायनो मावरिया, गोरलै समनिफ्रायनो मावरिया बियो। बिमा बिफा गैजाया आरो गावनि अनजालि बिसि आरो फिसाला सासे दङ, ओमफ्राय फिसाजो दङ, हाबा जाबाय। दा दुखुथिया परियाल नखर। ओमफ्राय अट' टेम्प' सालायनानै जायोमोन। हठात ट्रिप मोनसे सालायनानै लाबोनानै बे गावनि टेम्प'आव उन्दुग्लांबाय थादोंमोन। उन्दुग्लांबाय थानायावनो जेब्ला उन्दुबाय थानायखौ नुयो, बे टेम्प' गाखोग्रा यात्रिफ्रा अर्थात पेसेन्जारफ्रा गाखोबायमोन। ओमफ्राय थांनो होननानै टेम्प'खौ लांनो होननानै फोजादोंमोन, लिंदोंमोन। नाथाय बियो जेबो खालामनो रोङाखिसै, थैनानैसो दंमोन मानसिया। जोबोद दुखुनांथाव जादों। जेखौ जों आसा खालामा बेबायदि जानानै थांबाय बिनि जिबनाव। गतिके जों आसा खालामो जे मानसि हिसाबै जोंनि मानिजाथाव बिटिसिनि जेसेबां दैदेनगिरि सारमोन आरो आसाम गभर्नमेन्टनि जिथु सुबिदा बे बिथांनिसिम बोहैबोयोब्ला अर्थात अनसुंथाइ फैयोब्ला न'खर थालांनाय न'खरनि सहाय जाथों, जों बेखौ आसा खालामदों। आरो आशिर्बाद थागोन गभर्नमेन्टनि सायाव, लिडारफोरनि सायाव, जाहाथे बे थालांनाय परियालनि थाखाय माबा मोनसे मोजां खामानि मावो। बेखौ जों गामिनि रायजोनि जानानै खावलायो। बिनि अनजालि आरो बिनि बिसियाबो जाहाथे थांनानै थानो हायो। हामबायसै, बयखौबो खुलुमबाय, गोजोन्थों।